मोनसे मिथिहोनाय मैया मोनायाव मारुति सुजुकी कारनि साबि थालांदोंनो सोरनिब्ला दा सोरबाफोर गोमाजागिरि बिथांमोना मोनथियाखैब्ला जोंनि नैबेसिम फैनानै लांफैनो हागोन मारुति सुजुकिनि बरिया आं बेखौनो नोंनाव सोंनो नागिरदोंमोन बन्द खालामनो itu आधा घंटा हो गया ओए ब्रदर बेसे मत खोज नहीं
बिसोर जोंनाव दं सानैबो ना बिसोर जोंनाव दं सानैबो दा दे थांदो आं दा जेरैखि जाया माबा मोनसे खालामना थांसै दे मानगोनां रायजोफोर गुसुं समनि गेजेरावनो जोंनि दिनैनि फावथाय दिन्थिफुंनाय हाबाफारिया जागायसिगोन बेनिखायनो रावबो जाहाथे अधर्ज जाया बयखौबो आङो सिरियै जिरायनानै थानो खावलायहरबाय শ্রদ্ধা রাইজ আমাৰ মঞ্চত খন্তেক পিছতে নাট্য পৰিৱেশন কৰিব বাই লৰ্গী থিয়েটাৰ গ্ৰুপ कुची पलव में मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम निमाहा बिबाय जों फावथाय दिन्थिफुंनायखौ लाबोनायनि सिगांनो मेथाइ रोजाबनाय हाबाफारिखौ फोजोबखानानै लादिनि बेनिखायनो दहायनि फोसावखानाय बादियै बिथां पन्डित बिद्युत मिश्रा बिथाङा गोजाननिफ्राय फैदों थामहिनबा बिथाङा थाब थांफिननांगौ गुबुन मोनसे हाबाफारिनि थाखाय बेनिखायनो जों बिथांखौ फैसालियाव लाबोग्रोसिगोन बिथाङा गोबां मेथाइ खननाय नङा दोंसे एबा दोंनै बेनि बांसिन खननाय नङा आरो बिथाङा खनखांनायनि उनावनो जोङो ड्रामा हाबाफारिखौ लाबोगोन आरो ड्रामा दिन्थिनाय हाबाफारिजोंनो जोंनि दिनैनि हारिमु मोनाबिलि हाबाफारियाबो जोबगोन बेनिखायनो आं बयखौबो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव जाहाथे नोंथांमोना गोसो गुदुङै सिरिबाङै जिरायनानै नायलाङो आं बेखौ खावलायनाय जाबाय শ্রদ্ধাৰ ৰাইজ খন্তেক পিছতে আমাৰ মঞ্চ উপস্থিত হ'ব পণ্ডিত বিদ্যুৎ মিশ্ৰা তেখেতে গীত পৰিৱেশন কৰিব बिद्युत मिश्रा बिथाङा गंसे सरकारि मिउजिक फरायसालिमायाव आथिखालाव गोरायुं बिबान सामलायगासिनो दङ बिथाङा सासे नेशनेल लेभेलनि मिउजिक माइस्ट्र बिथाङा एमकम आरो मास्टार अफ मिउजिक भकेल बे मोननै बिफाननिफ्राय गावनि गोजौ सोलोंथाइखौ लादोंमोन लोगोसेनो बिथाङा अल इन्डिया रेडिअनिबो सासे महरगिरि
मख'जाथावदि बिथांनि मिउजिक कलेज गोबां फरायसा फरायसुलि बिथांमोना आथिखालाव सोलोंथाइ लागासिनो दङ होनना बिथाङा जोंनि गेजेराव फोरमायदों आरो बिथांनि सोलोंसालिनिफ्रायनो गुबुन गुबुन थाखोआव बादायलायनो थाखाय फरायसाफोरखौ बिथांमोना दैथायहरो आरो बेबायदिनो गोबां बान्थाबो मोनबोनो हादों। Hello. Good evening, everyone. गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिगोरबाय। जोङो लोरगि फावथाय हानजानिफ्राय मोनसे फावथाय दिन्थिफुंनो थांगासिनो दङ आरो बे फावथायनि मुङानो जाहैबाय टकन। दा एसे टेक्निकेल सेटआपनि थाखाय सम लागासिनो दङ, बेनिखायनो आङो गुरैयै खावलायदों दान्दिसे धोर्ज हमनानै बयखौबो जिरायनो थाखाय। Lirgi Theatre of Kokrajhar is going to perform a play, Tokon, means walking stick. It's a realistic play, design and direction by Keshav Mushahari and playwright by himself. It's a realistic play. Tokon means walking stick. We'll be presenting before you in a short while. हम थोड़ी ही देर में ये नाटक टोकन मंचन करने जा रहे हैं, इसलिए सभी दर्शकों को मेरा विनम्र अनुरोध है कि आप सभी धैर्य धरें और नाटक टोकन एक यथार्थवादी नाटक है जो कि लर्गी थिएटर ग्रुप
कोकराझार द्वारा मंचित किया जाएगा इस मंच पर थोड़ी ही देर में। मैं आप सभी को विनम्र अनुरोध करता हूं कि आप सभी धैर्य धरे और नाटक का उपभोग करें। हम थोड़ी ही देर में ये नाटक मंचन करेगा। ये टेक्निकल सेटअप में थोड़ा सा टाइम लग रहा है हमें, क्योंकि ये नाटक का मंच नहीं है, ये एक बहुत ही भव्य मंच है जिसमें नाटक करना टेक्निकली बहुत ही प्रॉब्लम हो रहा है। बियो मोनसे जेनेरल स्टेज, बियो नाटकनि थाखाय नङा, बेनि थाखायनो जोङो सम लानांदों आरो जों गुरैयै खिन्थाखानो नागिरदों आरो निमाहा बिनो नागिरदों। बेवहाय गोबां टेक्निकल प्रब्लेम दं। जोङो एस्थेटिकेलि जे बुस्थुखौ जों प्रेजेन्ट खालामनांगौ, एस्थेटिक जाय जिनिसखौ जोङो क्रिएट खालामनो नागिरदोंमोन, जों बेयाव हानाय नंलिया। जोंहा 40टा लाइट लगायनांगौमोन बे नाटकआव, नाथाय लाइट खानो थाखाय बेयाव जेबो सुबिदा गैयिनि थाखाय जोङो गासै 12टाल' लाइट खानो हादों। दा बेनि थाखाय जों जेरैबायदि सानदोंमोन, क्रिएटिभलि बे फावथायखौ दिन्थिनो सानदोंमोन, बियो जोङो हाफुंनाय नंला। बेनिखायनो जोङो गुरैयै बयखौबो निमाहा बिनो सानखादों जे नोंथांमोनहा जोंजों क'अपारेट खालामो। गोजोन्थों। Hello, hello, hello. Hello, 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 hello.
Hello, hello. দাদা হেল্ল' আপুনি এটা কাম কৰক চেটাৰত আপুনি চেটাৰৰ চাউণ্ডটো চবতকৈ অলপ বেছি ৰাখিব চেটাৰৰ চাউণ্ডটো বেছি ৰাখিব আপুনি চেটাৰত হাইটটো কমাই দিব তাৰপিছত শ্বাৰ্পনেছটো কমাই দিব ল'টো বঢ়াই দিব আৰু ৰিভাৰ্ব দিব ঠিক আছে চেক কৰক মনিটৰত সেম সেটিং ৰাখিলো
তিনখন বুলি কয়। গৈছেনে? আচ্ছা এইটো চাই লওক গোবিন্দ ফটাফট। নেক্সট কিবৰ্ড আহিছে ন? চাই লওক এইটো। নালাগে টান কৰা হৈ যাব। নালাগে নালাগে এইটো এইটো তবলা আৰু এইটো চাই লওক। At the outset, thanks a lot to International Knowledge Festival, Bodoland. We are going to play on Rag Meghamallar based. There are so many songs, folk song also here, Bodo song also is there, Meghamallar. So this is Ananda Dixit's sitar. This is Dilip Talukdar violin, Bidan Saikia, and myself Bindut Mishra, and Govinda Saikia is sarangi. Sarangi is a very rare instrument. This instrument, first introduction by Govinda Sharma, and this is sarangi, called sarangi, and he is also very good tabla player. मानगोनां रायजोफोर दा जोंनि जौसाङाव दंफैयो पण्डित বিদ্যুৎ মিশ্ৰাজী শ্ৰদ্ধা ৰাইজ এতিয়া আমাৰ মঞ্চত উপস্থিত আছে পণ্ডিত বিদ্যুৎ মিশ্ৰাজী মই তেখেতক ৰাইজৰ ওচৰত চিনাকি দিবলৈ অনুৰোধ জনাইছো আখাই খপনানে হে বইবা আৰু এখন আৰণায়েৰে সম্বৰ্ধনা জনাবলৈ অনুৰোধ জনোৱা হল বিটাঙানে যাইবাই বিদ্যুৎ মিশ্রা প্রিন্সিপাল গভর্নমেন্ট মিউজিক কলেজ অফ গুৱাহাটী Actually, this stream, our duration was 1 hour. Western is Prabir Borua, Western, folk, and classical. There are 3 streams in this fusion music, but we have to complete within 20 minutes because there is drama also there. Shortly, we are going to perform
seek your blessings. Thank you. Here's 5 notes. Re ma ba ne sa na Sarangan. Board did it. Bas, over it.
लागे मोसे दामिने को डर लागे मोसे दामिने को सावन को रे भावन को रे सावन को रे भावन को रे लागे मोसे दामिने को सोने से घर जन बरसन होवे सोने से घर जन पर चोर मचावे पापे पापे चोर मचावे कौन जतन राखो मन को कौन जतन राखो मन को डर लागे मोसे लागे मोसे लागे मोसे पा रे सा रे मा पा रे सा It is a small tin dal, 16 matra beat. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Pa, re, sa, re, ma, pa, re, sa.
sa re sa re pa re sa re na pa re ma ba re ma pa ma ba re sa re pa ma re sa re sa re. হাত চাপৰি দিব বহুত বহুত ধন্যবাদ ছাৰ মই লাষ্টত হ'লেও মই ছাৰসকলক মই অলপ চিনাকি কৰিব লৈছোঁ আকৌ টেকনিকেল অসুবিধাৰ কাৰণে মই আৰণাই দিব পৰা নাছিলে হয় আমাৰ ইন্ট্ৰডাকশ্যন থাকি গৈছিলে আমাৰ গোবিন্দ কুমাৰ শৰ্মা আমাৰ তাবলা বাদক ছাৰ তেখেতক হাত চাপৰি দিব ছাৰ আমাৰ এজন কীবৰ্ডিষ্ট কবিৰ বৰুৱা চিনাকি কৰিবলৈ অনুৰোধ কৰিলোঁ এবাৰ চিনাকি কৰিবলৈ বিধানজ্যোতি শইকীয়া তেখেতলৈ হয় এবাৰ চিনাকি কৰিবলৈ লৈছোঁ দিলীপ তালুকদাৰ এবাৰ চিনাকি কৰিবলৈ লৈছোঁ আনন্দ দীক্ষিত তেখেতে চিটাৰ বজায় ধন্যবাদ ছাৰ दसे उनावनो जोंहा लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय भावथिना दिन्थिनाया जासिगोन मानगोनां रायजोफोर दा बेखिनियावनो जोंनि दिनैनि देंखोनि जा मोनसे गुथाल सोमजिहोदोंमोन बिथांमोना बेखिनियावनो जोब्बाय दा जों दहायनि फोसावखानाय बादियै लोरगि थियेटार हानजानिफ्राय फावथाय दिन्थिनाय हाबाफारिसिम जोङो आवगायबोदिनि बे फावथायनि मुङानो जाहैबाय थखन थखन बेखौ बिथोन होदों केशव मुसाहारि बिथाङा आरो बिथांजोंनो लोगोआव टेक्निकेल एसिस्टेन्ट हिसाबै बिथां सन्जीब कुमार ब्रह्म बिथाङाबो मैखोमै बे फावथिनाखौ जाफुंसार होनायाव नारा नाथा नाजानानै बिथां केशव मुसाहारिखौ मदद खालामदों लोगोसेनो गुबुन गुबुन मावफारिया बिथांमोन सोद्रोमाफोर जायफोर जोंनि थियेटार भिलेजाव थायो बिथांमोनाबो जोंनि बे मोनसे कन्टेम्परारि फावथाय थखन जाय फावथाया बर' समाजनि रायजो जानायाव नखरारि बिथिंनि माखासे खौरां एबा बेनि सुलुंखौ जोंनो फोरमायनो नाजादों
मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सोरबाफोर जुदि लामा दथ'खा एबा हरै सानजा फारसेथिं बेरायहैनानै दंहैयोब्ला जोंनि फैसालिनि सिङाव फैनानै सिरिबां जिरायफैदो 5 मिनिटनि गेजेरावनो जोंनि दिनैनि फावथाय दिन्थिफुंनायखौ नुनो मोनसिगोन লাইট মেনেজাৰ আমাৰ পেণ্ডেলত যিখিনি লাইটৰ সেটআপ আছে এইটো বন্ধ কৰি দিবা লাগে ওপৰত যিখিনি এই জেনাৰেল লাইট সেটআপ কৰা হৈছে এইটো কাইন্ডলি অফ কৰি দি
আৰু এই পিছফালে থকা যিখিনি 5-6টা লাইট আছে সেইটোও বন্ধ কৰি দি কাইণ্ডলি কাইণ্ডলি দুইফালৰ যিটো LED স্ক্ৰীন আছে এটোও বন্ধ কৰি দি লাইটম্যান আৰু পশ্চিম ফালে আৰু পূব ফালে যিখিনি টাৱাৰ লাইট আছে সেইটোও আমাক বন্ধ কৰি দিলে ভাল হ'ব थखन रायजोफोर थखन लावथि जेब्ला जों बैसो रायो बोराय बुरि जायो
थखना जोंनि जिउनि साहारा जायो बेल' नङा जेब्ला जों आथिं आखाइ बायो जों थखननि साहारा लानानै जिउनि लामायाव हान्थिलांनांगौ जायो दा बे थखन बे बिमुंखौनो गुदि हमनानै बिथां NSDN केशब मुसाहारि बिथाङा गावनि गोसो गोरबोआव बेरखांनाय गोसोनि सानस्रिफोरखौ लिरनाय महराव गांसे नायजाब नोंथांमोननि गेजेराव दिन्थिफुंनो लादों শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ খন্তেক পিছতে हेल' खुलुमबाय लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावग्रोबाय दा जोङो गिबियावनो खनसे निमाहा बिग्रोनो सानदों बे जोबोद गिदिर स्टेज जानायनि थाखाय मोनसे जेनेरेल स्टेज मिटिंनि कनफारेन्सनि थाखाय बानायनाय स्टेज हिसाबै जोङो टेकनिकेलि बिराद सौग्रावबाय दा जों जेरैबायदि बे फावथायखौ दिन्थिनो सानदोंमोन बेबायदि जानाय नंलिया दा बेनिखायनो जों बयबो हेफाजाब होयो थखन फावथायखौ नायनानै बयबो
नायनानै बयबो रंजायो दा नाथाय आङो मोनसे गुरै खावलायखाबावनो सानदों फावथाय नायनाय समाव जाहाथे अडियन्स साइडनिफ्राय एक्टरफोरखौ गाबज्रिला हरा बेयो जाहैबाय गियाननि मोनसे फोरबो दा जों नाटकखौ मोनसे डिसिप्लिन भाबै नायलांनि गाबज्रिला हरा जाहाथे आरो मबाइलखौ बयबो साइलेन्ट मड एबा सुइच अफआव दोनो आं बेखौ गुरै खावलायबाय आरो जुदि फट' खेबोबा फ्लेश लाइट होनानै दा खेब एक्टरनि कनसेन्ट्रेसनखौ ब्रेक खालामो आरो टर्चफोर दासुहर दा जोङो बे फोरबोनि गेजेरजों नाटक नायनायनि मोनसे गोदान कालचारखौबो सोलोंनानै लानि जिहेतु बियो मोनसे नलेज फेस्टिभेल दा फैदो जोङो दसे उनावनो नायनोसै थखन फावथायखौ जों गासिबो रेडि जाजोब्बाय गोजोन्थों Now, presenting the play Tokon. Akai khopnani ho boybo. माथो खालामबावनो आमायसो उफायबो गैलिया दे बिब्दिब्लालाय ओंखारदो दे औ औ औ
गुबुना जेरै बिरलांदों फोर फोर आंबो बेबायदिनो बिरलांनो लुबैयो फोर फोर Yes! Oh! र' मान फैलायखो नोंलाय हाया हायानो दाख्लैबो बिब्दिनिखौ फैदों बियो जिराय बेयाव दसेखौनो लेथ'नो हायि बायदि खालामो माब्लाबा रावबोसो गैयि समाव गोग्लैबा मा जानांगौ नोङो सोर दैखांगोन नोंखौ थुदो न' सिङाव थांसै फंसे खोथाखौनो खनले खनले बुंबाय थानांगौ नोंखौ गोरगुलायबायलां बुरै ओंख्रियाथ' जोबोद गोथाव जादों बुरै बे आयं फिसायाबो नोंजों थायै थायै नों संनाय बायदि गोथाव संनो रोंथारग्रा जाबायब्रा माथो मानो रोङा जाबावनो उन्दैनिफ्रायनो थानाय ओंखामाथ' जाखांबाय दाना मुलियासो जानांगौ जालायबायना बबेखौ जानांगौ मेगनाबो जाला गोसोआबो जालिया आयंआ लिंहरदो आयंआ माथो खालामदों बेलाय न' सिङावनो दङहाय माबा माबि मावबाय थादों खोमा आयं जनालि आयं जनालि बे मुलिया बबेखौ जाग्रोनांगौ हरफैदोलाय दे सुग्रोदो दे होमबालाय न'फ्राबो हाग्रा दुफब जोबथारबायमोनहाय बोराय मा खालामबावनांगौ जाखोथाय माथो खालामबावनो बुरै नोंबो मावनो हालिया आंबो मावनो हालिया आयं जनालिया मालाय बबेखौ हास'बावनो ना ओंखामसो जाहोनो ना मुलिसो जाहोनो ना बे न'नि हाग्राखौ फुना होनो बेलाय गामिफ्रावबो हाजिराफोरखौनो रावखौबो मोनथारला नालाय दाना हनै मालाय कम्पानियावसो थांग्रा जाजोब्बाय गोदो देहा थानाय समाव मावख्रुब दांख्रुब खालामबोबाय दा हनै लरग' लरथ'सो जाजोब्बाय गोदो देहा थानायाव नों मालाय खममोन इन्दि बिलाइखौनो हाजोफोरबायदि बाग्रामोन नोङो दा हनै न'नि हाग्रा दोंसेखौनो फुनो हालिया जानाय नङालै बुरै नै लावगिजाबो मैगं फायखारिसो ओंखारग्रा जाबायनो नंगौ बेसो मावथेब बायोमोन गैथारला होमबालाय जाथारनाय नंला दै सानदि लेवार दाउखाफोरजोंनो थानांसिगोन बोराय थानांसिगोन बिदिनो आयं जनालिया मालाय बेसेखौ हाथ्रोबावनो ओंखामसो जाहोनो ना मुलिसो जाहोनो मानसिखौबानो सोमबाबासो नुलायलांबाय आं मुगैया मुजुआ थानायखायसो थानायहाय बोराय नङाबा सोरखौबा मोनगौमोनलै दानि जुगाव आयं दैया लाबोखाबाया मुलिया लोंखानोसै दे सानैबो दे आयं आंनिखौ हरग्रो बबेखौ जानांगौमोन गोसोआव थायालै बावो र' आयं नायग्रोनां देलाय दे नोंनिया नैबेखौ जानांगौ आयं प्रेसारनि ए
मिथिनिखौथ' जाखाबाय दहाय उदै खालियाव औ जादोंथ' ओमफ्राय नैबे सुगारनि दे हरनि मानि औ हाबाब बे थरनैखौ जादो दे आयं रयं खनसे जानो हानाय नङा नांखायो थरसे जानांगोन लासै लों नै गावनिया जाखालायबाय र' आयं र' गारमाफ्राबो सेबलांनो हमबाय नो आयं गिलासा दे आयं आंनियाबो हरखादो दे र' आयं नायग्रोनां मोजाङै नायनानै हर आयं जानला मानला जानो नागिरो बिना नोंनिया नैबेखौल' जानांगौ आयं हान्थु आरो सिं सानायनि सिरापखौ दा मोनायावसो लोंनांगौ दे न' लोंदो आयं मोजाङै लों गुरै दुखाथारहाय न' आयं गिलासा गोखा नङाबा गोदै जाफेरा मुलियालाय मुलियाथ' जाखांबाय दानिया मा खालामनो सिनायथ'नो ना नों सिनायखांनो आयं न' सिङावनो थांसै बिसिनायाव दसे गोलांहैसै बे सियारावबो जिरायबाय थानो हाया सिनस्रियानो इनायनो साजों आरो थ' होमबालाय आयं थखना लादो दे दे आयं नों नोमायंखौ हमथादो आं थखन लानानै खुनुरुखुम बाज्रेद बाज्रेद थाबायनोसैलै गोग्लैबालाय गोग्लैया आयं थु बे सिनस्रियानो इनायनो गाज्रि खालामबायलै आंखौबो थ' आयं लासै लासै थ' ओइ बुरै औ औ मोजाङै गाबथा फै गोग्लैबा आंबो बोखांनाय नङा खिन्थु गोग्लैयाहाय बोराय थौ थखन थानायाव गोग्लैबायबाय बे सिनस्रियानो गाज्रि खालामथारबाय नङाब्लालाय दाबो थांनायनिफ्राय थांबाय नालाय जाफरायनानै लाब गैला नोंनिथिंगा मा गोनो गोथो जाबाय थादों नोंलाय साख्रियाव माब्ला थांगोन नोंलाय बे बिमा बुरिनि थाखायनो आंखौ बुथारनोसै नों मानो सिमां नुवामोन नों आंखौ मालाय सोमखोर मोनहा हनै मुम्बाइआव थाहैजोब्बाय गामियावनो सेवनानै थानोसै नों थांनो मालाय माब्रै थांनो आं थाङोब्ला आइखौ सोरनि आखायाव गारनानै गालांगोन जाखिनि बारि बिथा दं बेखौ सोर नायगोन औ र' थांगौ जाम्बाया बिदिनो थैलांसिगोन बियो बेयावनो जासिगोन नामा बेयावनो बार खोलो खोलो नांथारदों माथो
दासो गोसोखांबाय मा गोसोखांलायखो माबा सोमखोर बिफा दैया प्रेसार सिखारदोंनो एसे नायब्रबना फैनि आं नों बेयावनो बार जाथ'लाय अमा बेदर जाखोना लायबाय दे जानो र' आं थांब्रबना फैनि नों बेयावनो थाथ' दे दे थाब फै आरो दा सिखारलाबायखा दाखालिनि बायदि गोग्लैगोनबो थांबाय आं बेसेबां आदर खालामोमोन बियो नाथाय बियो दिनै नोंनि थाखायनो आं एसेबो नायफिनलिया फिसाज्लानि जिउखौ कर'ना भाइरास बायदि जानानै फोजोबसिगोन नों बुरि बुंखाबाय दा सिखार होननानै जिराय बिया अख्रा बुंब्लाबो मानिया थौदो न' सिङाव थाहैफिनसै Breakfast ready, beta. Come fast. dah school bus ni ba sampai nungan ni. kami mau Mom, ang besi di hunai breadku saya. No complain. Papa. Kalau beta, oi bani. जल्दी खाओ बेटा. School bus is coming. Mom, penau mama hotel. अंडा, केक और बनाना. चलो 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 जल्दी खाओ. स्कूल बस आ गया. बस ये दूध जल्दी से पी लो. चलो. चलो चलो चलो. Bye papa. Bye beta.
बारा जादों दहायसो जनालिया फुङाव फन हरना खिथाहरदों दालाय माथो खालामनांगौ जानायफ्रानो हां हां नालाय बुरै बुरि होनानै ना बेदर जानायखौनो गारा फैसाखौनो हरनो नांला बिसोरनो राननानै थाथों बेवहायनो लाबोनोसै नामा ट्रिटमेन्टनि थाखाय सोर सोलाबनांगौ बेयावलाय ना नोंनो सोलाबगोन ना आंनो सोलाबगोन डक्टरनिसिम सोर लांगोन सोर केयार खालामगोन ओरैनो सिटियावबो थानो सुखुखाया सेमोनलाय माथो सानसेनो दोनलांफिननाङा थाथों जेरै दं बिदिनो ओरैनो आंहा अफिसाव प्रेसारा बारानिफ्राय बारा जाखाबाय थाथोंसै होमबालाय न'आवनो आंबो अफिसाव ओंखारलांग्रोसै बे मैयानि फाइला लायनायसाय र' लायनां नों थांग्रोदो आं दा थांसै दे होमबालाय नोंहा दा थांदो औ बाय खामानि मावग्राखौबो मोनला नालाय अफिसावसो थानो ना न'नि खामानिसो मावनो जालांबाय आफा सोमखोर फैनायनि माबाफोर खौरां दंबोरै नोंनियाव गैयाहाय बोराय आयं जनालियासो मिथिबायो नामाथाय माथो थांखो बेलाय न' सिङावनो लुखुर लाखार मावगासिनो मुलि जानायबो सम जाबायमोन बे मालाय बेसेखौ हाबावनो हारसिं मानसि जारला मोनबाय आं आयं आदा सोमखोरा फैनो सोलाबलानो अफिसनि खामानिया बारा जाथारबायनो बाराखौनो मावखाबायब्ला बाहा सोलाबबावनो बेलाय आंखौसो नायनो थिनहरबावबाय जा फैसा नांगौ हरजोबगोन होननानै फैसाजों मा जायो फैसाल'जों मा जायो बे बोराय बुरि समावलाय फैसाखौ मानो नांगौ जोंनो आयं मानसिखौसो मोखां नायनो लुगैयो फिसाला बिहामजोनि आखाइनि दै गरसे मोनलोंलायो साननानै नों मालाय बेसे हाबावनो आयं सिख्ला मानसि फैसा थाखाजों गोजोननाय गैला आयं जोंहा नोंनो लाजोब फैसा हरनाय माखासेखौ जोंनो ओंखाम बोथिसे जाहोबानो जासिगोन नोङो आयं दा बेलासियाव बै हाथाइनिफ्राय अमा बेदर सेरसे लायनानै संफै ना बेदर जानानै थाब थाब थैथोंसै जों गावनि फिसाखौबो मोखांखौनो नुखाला सासे जिराय दे आइदै बोरायना बाराद्रायहाय गरमानो बे पापि सिङानो जासिगोनलै आंखौ आइदै आयं आंखौ बिसिनायाव लांदो थ' आयं बिसिनायाव थाहैथांसिगोन आं बे सियाराव आं जिरायनो हानाय नंला आयं आइदै थ' होमबालाय आयं लासै सिखार दे न' सिङावनो लोंनोसै मुलिखौ आइदै दे आयं नोमायाव हमथादोलाय दे आं लासै लासै थाबायनोसैलाय आइदै देहाफ्राबो जाथारला नालाय थैब्लाबो हामथारसिगौ जथ' जाबाय बे आदा साजेना गोदो बल जोनायाव जोख्रुबनानै जाल्ला खालामबायलै आंखौ दासो मोनदों बेनो जाखांदों बे बेयावनोथ' मोनदों आइदै बे सिनस्रियानो जाल्ला जाथारबाय आंहा आइदै
रेगें रुइजोबनानै नोंहालाय दिनैलाय बेरे फुंजारि मानोथो आथिं लावबोदोंनो ए नै दाउसा फिसासो लाबोदां मिथिंगाया सोलाबब्ला जोग्लावरि उसुमैफोरजों फुदुंनो हाथों देहाफ्रा एसे राफोद जानायनि हनै बेवहायनो खानानै दोनसां जोंहालाय बहा देहा राफोद जाबावनो रोंनोसै जाबाबो लोंबाबो बेनो बे मुलियाबो जायोसो जायो जाबखु जाबखु गानोनो रोंला बे फुलाबो थोनानै जरायहर जागोन आब' हा बेबायदि बैसोआव बयबो बिदिनो जायोलै आब' हा मिथिंगायालाय बहाथो थांदों ए दासो दंमोनलायहाय मोसौसो खाहैखोना माखोथाय ए आमायसो फैदों माथो औ बेसे गोबाव जाखोसै जाबाय नै दासो बावाखै हा बहाथो थाङामोन नोंहालाय मोसौ खाहैदोंमोन आं अ आमाया दसे थाथ'बावनो हागोन नामा हायो आंहा दिनै अफिसबो गैखाया रबिबारखासो खामानोबा माबा सोमखोर बिफा आदैया प्रेसार बारा जालायबायनो एसे नायब्रबना फैनिया नों जिरायथ'लाय दसे दे बानायसो नायखा औ दे थांनानै फै औ थाथ' दे आमायसो खस्थ' मोनथारबायलै बानायसोआबो माथो खालामबावनो गफार आंबो थैनो रोङाखिसै थाबनो हा मानो थैलाबायनांगौ जाखोसै थैयाबालाय बबावखौ उदायनो रोंबावनो जोंलाय जि खस्थ' मोनबाय फिसालाय खस्थ'आलाय मोनखागोन बे फिसा सासेया खस्थ' मोनबाय गफार नै साख्रिबो मोनबायमोननो बबेबा गोजानाव आंनि थाखायनो थांनो हायाखिसै गावनि लोगोफ्रा साख्रि मावै संसार जाजोब्बाय बेहा संसारबो बानो हायाखिसै आब'आबो फिसालाखौ गोजान जायगायाव साख्रि मावहैजागौमानसो लुबैदोंमोन नामासै मिथिंगा गैयामोनब्ला बे न'खरा मा जागौमोन बे सोमखोर मोनाखौ नुवाखै फिसाखांनायनि मा लाब जाखो बिस्रा बिसिबो फिसायबो साख्रि मावहैजोब्बाय थाखा फैसा रां रुफा मटर गारि सोरजिजोब्बाय गामियाव बिमा बुरि बिफा बोरायनो दै गरदसेनो रावबो गैलिया बे जनालि थासाबबायनायखायसो बेथ' बे थेवब्लाबो जिउ थासान्दियाव फिसाफोरनि मोखांखौ नायनो लुबैयो खाफालावनो लिरनाय गैयाबालाय माथो खालामनो आब' सफैबायलै आमायसो सफैबाय औ लोगो थांबायसो नंदोंमोन आं थांथ'वाखै नै नोमाजोंसो एसे मोजां गाज्रि रायज्लायदां हा सोमखोर बिफायालाय मारैथो जाखो टेब्लेट जानानै एसे मोजां मोनबाय थैनोसै होननानै दिनै हराव अमा बेदरखौनो जासोदोंनो नै हा गोदोनिफ्रायनो जाख्रुबग्राब्रा बिसोरो दे मिथिगा आंबो थांनाय नामैनो ओरै नायलांसै थाथ'दो दे आब' दे गपाल सम बिदिनो फै जागोन आब' सिन्था दाखालाम थादो बानायसै औ दे आइदै सिङासो साखांलायबाय नै आफा आंखौबो न' सिङाव लांजोबदोहाय सिं सासो गारथारबाय थुदो
11था जालायलांबाय र' दसेबाव नैबे रिपर्टखौ फोजोबग्रोनां जिरायहरथ' जिरायबावनांगौसो आरो हर थौखाबाय गाबोन सानाव सिखारनांगौआ मीरा आं दाखालिनिफ्रायनो गोसोखौ मोजां मोनथाराखै हजोंहाय आइ आफामोना माबोरै दंथाय दालाय जनालियानो खबर हरखाबाय थायोना थेवबाबो खाथियाव थानानै महर मोखां नुनो आलादा जायो साख्रि मावनो होननानै खारबोबाय बिमा बिफाखौनो सिबिनो रोङासै जों हाबायावलाय आंनि माथो दाय जाखो नङा नोंखौ दाय होआखै आं जों सुबुं माहारिया जिउखौ एसेबां बेस्थ' खालामना लाबायना जे जों गावनि आंगोफोरजोंबो जोङो सम होनो हालायला सिस्टेमखौनो बेबायदि खालामनानै लाखाबायब्ला बे सिस्टेमनि थाखायनोथ' जों मानसिफोरा जेरैबायदि थांनानै थानांगौमोन बेबायदि हायासै नामा ए दालाय मानसि बायदि थांनानै गैयाब्ला जुनार बायदि थांनानै दं नामा जोंलाय हा बिदिनोथ' जाबायलै बिमा जों जेसेबां अनलायनांगौमोन बा जों सानैया बा जोंनि गथ'खौ जेसेबांनाखि जोथोन लानांगौमोन बेबायदि हायासै नामा जुदि बेबायदि गोलाव सम थांबाय थायोब्ला जोंनि गथ'आ मा जागोन दे सानैबो रां रुफा खामायनानै धोन सम्पतिखौ बेंनो थाखाय जों जुदि जोंनि गथ'खौ मानसि खालामलांनो हायाब्ला इयुना मा जागोन दे मा बुंनो सानदों ना आंखौसो दाय होनो सानदों नङा मीरा जों सानैनि गेजेराव सोरबा सासेया साख्रि गारोब्ला न'खरखौ एसे साबसिन जागोन सानदां ए खोथाया बिदिसो अब्लानो आंखौ साख्रि गारजानो लुबैदों आं हाया गारनो हायोब्ला नोंनो गार आंहाबो ससाइटियाव मोनसे सेल्फ रेसपेक्ट आरो सेल्फ आइडेन्टिटि दङ बिमा बिफाया ओरैनो थाखा फैसा गारगारनानै आंखौ लेखा फोरोङाखै हायोब्ला नोंनो गार आं गारनो हाया नङा मीरा आं फेमिलिनि थाखायसो बुंदोंमोन फेमिलियालाय जेरै दं बिदिनो सोलिगोन ना थौ दुनोखानो आंखाला आंहा फांफुं बेफोरखौ रायलायबाय थायो नामा हा मोजां खोथासो बुंदों आङो हा मा फांफुं जालायखो बेलाय औ बिसिनाव रायलायनोसै दुनो ओंखारनाया आमलायलांला मोजां बाथ्रा रायलायबाबो थाइलेण्ड दुनो ओंखारो नोंहा थौ मा जाबावगोन माखौ नायसनबाय थायो नोंलाय फेरलेब फेरथेब बुंलाबायबाय थाग्रा थैनोबो रोंला नों थाब थाब सिला मेगनफोर बायदि लांग्रायानो लाङाबा आंलाय माब्रै थैनो आफा थैनोखौथ' लुबैथारबाय आं नोंनि खस्थ'खौनो नायनो हाला मुलिफोर मोनबा जालाबायनानै थैसिगौसो आं सिरिथा आं थैनायनि
जालायबाय नोंना आथिङाल' थैदों खुगायानो थैनो रोङाखै नोंना लिउ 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 सोरबा माबा सानबा माबा बुंदेरग्रा सोर फैनांगौ जाखोसै बेयावलाय ना रां रुफायानो दंजायो ना थाखा फैसायानो दंजायो ना न' बाङानो दंजायो आंहालाय आरो नों थासान्दियावथ' हिनजावखौनो मोनसिनबावनाय नङासै आं मानोसै आंहालाय मा जाखो माथो आंलाय मेरला सिख्ला नुयोसि बे मेरला नुनायखौ लाबोनो हायो नोङो हा नोंनि बे खुगा लिउ लिउखौ खोनासंनो हागोन दानि जुगनि सिख्लाफ्रा बोराय बुरै गोनां न'खरफ्रावबो हाबा जानो नागिरलिया दानि जुगनि सिख्लाफ्रा बे बोराय बुरै बिहाव बिखुनजोखौ सिबिनांजानो गिनानै आरो नोंनाथ' देख देख नुखानायखा सोर फैबावनांगौ जाखोसै बेयावलाय बोराय बुरियालाय बयनिबो न'खराव थाखागोन ना बिदि होननानै खुलिनानै थाजोंसै मासि जारला बारला जुग जाखो नोंसिनि दिनालाय बिदिखौ बुजिलालै दानि जुगना होमबालाय आं फैनायनि उनाव बे आयं जनालिखौनो लायनानै लाफैदो नों थां मा मा सानखोमाना थायो नोङो थांदो न' सिङाव थांसै मालाय सल' फरायनायफ्राव बेयाव डिस्टार्ब खालामबाय थाग्रा नोङो सान्थिबुला बुस्थुआनो गैला बे न'आव नै साया हा मिथिनोलाय माथो होखो गाइखेरजों केक जाबाय बियो दे जाबाय होनबालाय मिरा औ आंहाथ' आमेरिकायाव थांनायनि समा सफैबाय गाबोन फुंनि 9 रिंगायावनो फ्लाइटआ बेनिखायनो मिथिनि एडमिसनखौ नोंनो खालामना होदो गाबोननो लास्ट डेट आं गाबोन माबोरै सोलाबनांगौ जाखो एमडिआ गाबोन आर्जेन्ट मिटिं लिंदों मोनसे प्रजेक्टनि सायाव डिसकासन खालामनो बेनिनो एरेन्जमेन्टनि रेसपन्सिबिलिटिखौ आंनोसो होजोबदों दा आं माबोरै एभर्ट खालामनो हानो हायोब्ला नोंनो दाथां गुबुन मानसि लानानै थांथों बिसोरो नोंनि प्रजेक्टखौ आमेरिकासिम हा बेखौ माब्रै गुबुन मानसिया लांनो हानांगौ जाखो जाय प्रजेक्टनि डिजाइनखौ आंसो होदों जाय प्रजेक्टनि सोमोन्दै आंसो प्रेजेन्टेसन होनांगौ आरो बे जाबाय फाइनाल प्रेजेन्टेसन वर्ल्डनि गिदिर गिदिर इनभेस्टरफोरानो बाहागो लाफैजोबगोन जुदि प्रजेक्टआ एक्सेप्ट जायोब्ला ओइदिनखालिनो इनभेस्टरफोरजोंबो एग्रिमेन्टबो जागोन अब्ला बेखौ कम्पानिया गुबुननियाखौ माबोरै हरनो हानांगौ जाखो नों हायाब्ला आंबोथ' हानायनि पजिसनाव गैयाना मानो हाया बेलाय सोरबा सासेथ' हानांगौ ना नों हायाब्ला आंबो हाया मानो हाया बेलाय नोंसोरनि मानसिजों नांलायबाय थादों बुलायबाय थादों आंबो गाबोननिफ्राय स्कुलाव थांला मीरा बिनि थाखायनो आं नोंखौ साख्रि गारनो थिनखादोंमोन आङो बेखि बाबा मिकी मिकी बेटा मिकी
थांनायजों देहाफ्राबो रेब रेबसो मोनलांदोंलाय आंहा दाखालिनिफ्रायनो बे सिनस्रि सानायानो मोजांखौनो मोनाखिसै आइदै जों थैजोबलांब्लाबो सफैनाय नंला बायदि मोनबाय आं बुरै बिसोर गैलाहाय बोराय फिसौ फिथाइनि मोखां नुलांनाय नंमाला जोङो मा खालामबावनांगौ जाखो बुरै बिसोर जुदि फैथाराबा फिसा खांनायनि मा लाब जाखो जोंहा बोराय आफोद खैफोदाव हास्थायबाबो मोनला फिसा दं होननानै फिसानि आखाइनि दै गरदसेबो मोनलोंला लेखा फोरोंनायानो साबसिनमोनलै जों बुरै आलुवा जाना थाब्लाबो खाथियाव मोनबाय थागौमोन लेखाखौबो फोरोंगारबाय रोंनानै हनै मालाय गावनि लामाखौ दिहुननानै लाबाय हालुवाब्लाबो बिदिनोसै दालाय माथो हनै दन्दामोनहा जुदा जानानै बिमा बिफाखौनो नायफैया थेवब्लाबो मोखांखौथ' नुबाय थागौमोन मालाय मिथिंगाया लेखा फरायदोंब्लाबो गोरों गोरा जादोंब्लाबो गोजानाव साख्रि मावहैयाखिसै बिमानि थखन जाना थाबाय मालाय न'आवनो जोंहा थखनब्लाबो नै बे औवानिसो बुरै औवानि फिसा खांनायनि गुन थाबाय मालाय सोमस्रिहा गोदो देहा थानाय समाव खारला बारला मावख्रुब दांख्रुब खालामबोबाय फिसाफोर थानाय समाव ग्रोम ग्रोम थाबोबाय नाथाय जिउनि जोबथा बुब्लियाव जिउनि साहारा महरै जों सोरखौ मोनफैखो बुरै नैबे थखनखौल'सो मोनफैबाय दालाय आयं जनालिखौ मोनाखै जनालिखौ जों बेसेबां खस्थ' होबावनो जनालिया जोंनि थैनि फिसा नङा बिमा बिफा गैयिखायसो जोंनि दुखु खस्थ'खौ नुनानै थासोमबायदों बेसारा सिख्ला मानसि बेसेबां सैज' खालामबावनो बे मालाय बेराफारसे जुलिनि बैसोबो जाबाय बेहा जानायालाय जाबायमोन जोंहाथ' जोंनि समखौ जाबोखाबाय बुरै नाथाय बिहा सिख्ला मानसि गोलाव लामा हान्थिनांगौ दङ जोंनि जिउनि गिदिर बजाखौ आयं जनालिखौ बेसेबां गोजोन होबावनो बुरै हाबसोनांगोन बुरै गावनि फिसाखौबो जुदि खाथियाव मोनखालाब्ला मुलि लोंनानै थैनाया साबसिनसै थैनायनि मुलि लोंनो हागोन ना हाया नों बुरै औ आयं र' आयं थांगौ औ बुरै जा एसे हायो जानानै लास्राहैसै खुनुरुखुम बाजेट बाथेट थांनोसै आयं नों दासैसै नों मालाय बेसेखौ हानो बुरै जा एसे हायो जास्राहै दिनै आइदै बे सिनस्रियानो जाना होबाय आंखौ फै बुरै जिबना बिदिसै बुरै सोरखौ मोनबाय थानो मोसौ खुन्थियासो दानगासिनो दंमोन आं नै
आमायसो नोंहा साख्रिनिलाय जों फैलायबाय दा औलै आमायसो मेसेजावबो मोनखाबायमोन आं ए बानायसो आं जिरायबाय थाथ'ला मालाबा मोजां गाज्रि रायज्लायफैफिनसां आंहा हरै साहाबो थांनांगौ थाथ'दो दे बानायसो दे आमायसो बिदिब्लालाय दे औ मा खालामबावनो आं जिउनि मोनफ्रोमबो सिमांफोरखौनो बेसे बुथारबाय थानो आङो आंबो बुथारजानो बाथारबाय आं आंनि साक्सेसखौसो होसोनो ना आदर्शखौसो रैखा खालामनो जाम्बा आदर्शआ नोंनो जाहोगोन नामा मानबथाया नोंनो गारि मटर बिल्डिं बायनानै होगोन नामा जुदि नों बे साख्रिखौ मावहैया अब्ला सनालिखौबो मोननाय नङा नों नोंनि बे थखननि थक थकखौ खोनायोब्लाथाय गिनोसो ओंखारो आं देनां नों थैनायनि उनावबो साथा माथा खोनाद्लाबाय थाग्रासो जासिगोन बे दै गांदोंमोनहाय आफा गारामा रानखांजोबथारबाय दोनहैखागौमोन आं दसेखौनो नेथ'नो हायि बायदि खालामो थ'दो न' सिङाव थाहैफिनसै हाबाबो लेथेर फिथेर थालायबाय लाङासै नामा बियो मिरा ओ मिरा मिरा न'आव गैया नामा माबायदि लेथेर फिथेर खालामनानै दोनो बायहेरायाव थांदों ना बहाय थांदों
सानैबो गैला माने आयंमोना दिनै हराव सानैबो बिसिनायाव थैनानै थाबाय आदा सानैबो थैबाय सनालि हा बेफोर माबोरै जाखो आं फुङाव सिखारद'यैखाय जाहैदोंमोन आदा नाथाय आयंमोना सानैबो राव गैला दरखौ खेवनानै नायबा सानैबो बिसिनायाव थैनानै दंमोन दरखौ मारियाखैमोन नामा बिसोर दरखौ मारिखाया बिसोर मोनायाव ना बेदरफोर जादोंमोन नामा दालि जहल आलु एवनायल' जादोंमोन दे सनालि नोङो गामियाव आयं गावबुरानो खबरखौ हैगोन दे आंबो फ्लाइटनि टिकेट मोनोबा दिनै सहैगोन आरो जुदि मोनाब्ला गाबोन जेरैखि जायाबाबो सहैथारगोन आं खोनासं सनालि आं सहैयागौ मानि आइ आफानि गोथै देहाखौ जेबो दा खालामथों दे सनालि आंबो दा आयं गावबुरानो फन हरगोन नोंबो दा थांनानै गामियावबो खोन्थाहैगोन खारदो दे सनालि दोनथ'बाय आं मीरा आइ आरो आफाया गैलानो मारैथो बिदि खेबसेयैनो जाखो ना मोनाफ्रावसो ना बेदर जादोंमोन नामा जायाखैनो दालि जहल आलु फ्रायल' जादोंमोननो मीरा आं दानि एयारपर्टसिम थांनांसिगोन आरो फ्लाइटनि टिकेट मोनोब्ला जों दानो सहैनांगोन आरो आं दा अफिसावबो हाबनानै लिभनिबो एप्लाइ खालामबोखानोसै आं सफैफिनगौ माने नोंल' रेडि जानानै थाखादो दे मामा थांदो आं गासिबो रेडि खालामनानै दोनखाजोबसै दे आं फैगासिनो दं मिथिंगा सोमखोर फैदों फै फै हाबफैयाव मिथिंगा आं मुम्बाइआव थांनो ओंखारफिनबाय माब्ला दसे उनाव थांसिगोन एनिवे मिथिंगा आंनि एबसेन्सआव आइ आरो आफाखौ जेसेबांनाखि जोथोन लाबाय बिनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय मिथिंगा जेबो नङालै सोमखोर जेबो नङालै मिथिंगा दिनैनि दिनाव नों बायदि मोननांगौआबो एबा नों बायदि मानसि मोननांगौआबो
जोबोद गोब्राब जिउनि गासै सिमांफोरखौनो आयुनि थाखाय सेक्रिफाइस खालामजोब्बायनो जों साक्सेसखौ होसोयै होसोयै बिमा बुरि बिफा बोरायखौ सिबिनो रोङासै जों साक्सेसखौ मोनदोंब्लाबो जिउआव फेलें जाबाय नाथाय नों साक्सेसखौ सेक्रिफाइस खालाम खालाम जिउआव साक्सेस जाबाय मिथिंगा हायोब्ला थाबैनो मोनसे गोदान सिमां आरो मोनसे गोदान थांखि लानानै जिउखौ जागायफिनदो आंबो गामियाव थाबैनो फैफिनगासिनो दं थाबैनो लोगो मोनगोन दे बाय बाय फैफिनबानो जाबाय थादो दे बिदिब्लालाय मिस्टार मिथिंगा बे सान हाबनायनि सम नङा आं जाबाय नोंनि गोदान सिमा सिगांनि सिमांफोरखौथ' बुथारजोबखाबाय नों थेवब्लाबो आं थैयाखै मिथिंगा आं थैनायमोनब्ला नोंबो थैखागौमोन एबारनि गोदान सिमांखौ नों जेरैब्लाबो जिउ होथारनांगोन मिथिंगा नो कनफिउजन प्लिज अके गोदान जिउनि थाखाय गुड लाक मिस्टार मिथिंगा बाय आखाइ खबनानै हेल' आखाइ खबनानै बयबो हेल' हेल' माइक माइक नुबाय रायजोफोर दिनै जोंनि फैसालियाव गंसे बर' न'खरनि जिउ जारिमिनजों सोमोन्दो गोनां समायना रमायना बयनिबो गोसोखौ गोसो गोरबोआव नांहोनो हानाय फावथाय थखन जानो हागौ बे थखन फावथायनि गेजेरजों
गोबां नायगिरिफोरनि गोसोआव मोनसे आबेगिक परिबेस जादों थैंक यू सो मच दा बे समाव आं लोरगिनि आरो थखन फावथायाव बाहागो लानाय बयबो बिथांमोनखौ जौसांसिम फैनो खावलायबाय थखना जाबाय मोनसे कन्टेम्परारि फावथाय जायखौ सुजुदोंमोन बिथां केशव मुसाहारि आरो टेक्निकल एसिस्टेंट टेक्निकल डाइरेक्टर हिसाबै बिथां सन्जीव कुमार ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव जोंनि फैसालियाव थखन फावथायखौ जों नुनो मोनबाय दा बे समाव आं जोंनि अर्गेनाइजिं कमिटिनि जानानै बिथां केशव मुसाहारि आरो टेक्निकल डाइरेक्टर बिथां सन्जीव कुमार ब्रह्ममोनखौ नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनो खावलायबाय सिगाङाव फै अननानै सानैखौबो सिगांसिम फैनो खावलायबाय आरो गांफा गांफा आर'नाइजों मान बावनो खावलायबाय गोबारै आखाइ खबनानै हो रायजोफोर बबे थखन बबे लावथि बबे संसार बबेजों मा जालांखो हयथ' नोंथांमोना बुजिना लानो हाबाय दा बे समाव आं बिथांखौ गावनि हानजाखौ साफा साफा मुंजों लोगोसे आरो रलखौ सिनायथि होनो थाखाय खावलायबाय गोजोन्थों जानो हागौ जोङो गोबां जेंनानि थाखाय नोंथांमोनहा जेरैबायदि बे नाटकखौ नायनांगौमोन आरो जों प्रेजेन्ट खालामनांगौमोन बेबायदि जों हाजोबाखसै साउन्डआव गोबां प्रब्लेम जालांबाय लाइटआव प्रब्लेम जालांबाय खोमसि खोमलाव जाबाय एसे दा मोनसे गिदिर चेलेन्ज आरो गोसोआव दिन्थिनांगौ होननानै जोङो साहस लानानै हांख्रायनाय हिसाबै दिनैहाय थखन फावथायखौ दिन्थिफैबाय जाय फावथाया मोनसे मोगथां जिउजों सोमोन्दो गोनां गोबां बर' हारियाबो लेखा फरायनानै गोजान गोजान थाहैबाय बिमा बिफा गामियाव थालाङो सिबिफैनो हालिया बेस्थ' जिउ जाबाय दा नोंथांमोनहा नायनानै बुजिखाबाय जानांगौ जोंजों जोबजासे थानायनि थाखाय आरो गोबां जेंनाफोरखौ सहायफानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय लोरगि फावथाय हान्जानिफ्राय दा आङो जोंनि गासै टीमखौ साफा साफा सिनायथि होलांनो सानबाय दा गिबियावनो आं सिनायथि होनो सानदों जाय बेक स्टेजाव दंमोन बिथांमोनहा सेट बानायनाय बायदिसिना रोगानायाव गोबां मैखोमै रल खालामदों गिबियावनो खोमदोन बसुमतारी खुलुमहरदो बेनि उनाव खोमथा बेनि उनाव जाय सोमखोरनि बिमानि रलखौ खालामदोंमोन सिना बर' नोंथांमोनहा लेडि डन मुङै मिन्थिनो हागौ बेखौ इउटुबाव बेनि उनाव जोंहा सासे आरोबाव टेलेन्टेड एक्ट्रेस संगिना आरो जोंनि गेजेराव दंबावो जाय मिथिंगानि बिमा जनाखि नेक्स्टआव दङ जोंहा मिथिंगानि सिमांनि जाय रल लादों बे जाहैबाय नीलाम्बर मेजिकेल रियेलिज्म मेजिक बादि क्लाउननि केरेक्टार आरो जोंहा दङ बिथाङा जाहैबाय सानसुमा बर' जाय मिथिंगानि रल लादोंमोन बिथाङा जाहैबाय त्रिपुरा NSD नेशनेल स्कुल अफ ड्रामानिफ्राय पास आउट बाक्सा जिल्लानि जोंनि गेजेराव दङ जोंनि लोरगि फावथाय हान्जानि आफादगिरि आरो बिथाङा बेसिक ट्रेनिं सेन्टारनि सासे गोरायुं प्रिन्सिपाल जोंनि गेजेराव दङ बिथां सोमदोन ब्रह्म सारखौ आं सिनायथि लानो गुरै खावलायबाय नेक्स्टआव दङ जोंहा सासे जोबोद टेलेन्टेड एक्टर बिथाङाबो बे जाहैबाय बुहुम पस्टमेननि केरेक्टार लानाय नेक्स्टआव दं जोंहा आरोबाव सासे नेशनेल स्कुल अफ ड्रामा त्रिपुरा थाइनिफ्राय पास आउट बिथाङा जाहैबाय दिदोम बसुमतारी सासे स्कुल टिचार UN एकाडेमिनि दानिया जोंनि गेजेराव दङ जाय फिसाज्लानि रलखौ खालामदोंमोन सुबुं बेनि उनाव दङ जोंहा आरोबाव सासे टेलेन्टेड एक्ट्रेस फिरफिला ब्रह्म
मुम्बाइआव थाग्रामोन नेक्स्टआव जोंहा फैबाय मिउजिकआव मैखोम बिहोमा लानानै बे फावथायखौ जाफुंहोबाय बिथाङा सासे बर'नि सासे मिलौदो देंखोगिरिबो बिथाङा जाहैबाय सांग्रां ब्रह्म नेक्स्टआव दङ जोंहा एकदम टिपखाइनिफ्राय एक्टरबो आरो मिउजिशियानबो बिथाङा सेरजा दामदों बिथांनि मुङानो जाहैबाय अमृत ब्रह्म जोंनि गेजेराव दङ सासे टेलेन्टेड एक्टर डान्सार करियोग्राफार मिउजिशियान बिथाङाबो जाहैबाय नेशनेल स्कुल अफ ड्रामा थाइ विं त्रिपुरानिफ्राय पास आउट बिथाङा जाहैबाय समिरन ब्रह्म दा जोबथारनायाव जोंनि गेजेराव आरोबाव सासे दङ जाय बेक स्टेजआव जोंखौ हेफाजाब होनानै गोबां समाव हेफाजाब होबाय थायो बिथाङा जाहैबाय बिजया लास्टआव आरोबाव खनसे लोरगि फावथाय हान्जानि सासे खुन्थिया होनजायो लोरगिखौ हमथानानै दोननाय लोरगिखौ दिनैसिम बे लामासिम सफैहोनो हानाय सान हर खाथि सोमग्रा बिदा गेदेर सन्जीब कुमार ब्रह्म सेक्रेटारि बिथाङा जोबथारनायाव आं केशब मुसाहारि गावनो होननानै लाबाय थखन फावथायनि प्ले राइट डिजाइन एन्ड डाइरेक्सन जायखौ आं होदोंमोन जोबोद जोबोद साबायखर थाबाय गोजोनथोंसै अभार टु देब फंबाय सोरबा दङ सरि अप' जोंनि गेजेराव सासे जों लाइट अपारेट खालामनाय आरो लाइट डिजाइन खालामनाय अप' बर' बिथाङा जाहैबाय गुवाहाटीनि जोबोद टेलेन्टेड अप' बर' मानसियानो नाथाय बर' रोंला बिथाङा सासे बिराद मोजां लाइट डिजाइनार नाथाय बेवहाय जोङो प्रभिजन गैयिनि थाखाय बे नाटकखौ लाइटजों जों समायना खालामनो हायाखिसै स' थेंक इउ अभार टु देब दिगन्त फंबाय गोजोननाय थाबाय लोरगि टीम हान्जा बिथांमोननिसिम फावथाय दिन्थिफुंनाय खामानिया गोरलै नङा रायजोफोर बिथांमोना साफा साफा गुबुन गुबुन बिफानाव खामानि मावग्रा साख्रि मावग्रा बबेबा कलेज स्कुल लोगोसे NSD बायदिसिना डिप्ल'मा डिग्री लानाय बिथांमोना गावसोरनि रोंगौथिजों दिन्थिफुंलांबाय आं खावलायो आरो गसाइनि सेराव आरज गाबो जाहाथे थखननि सावगारिया रावनिबो नखराव बिदि दाजाथों बेबायदि दुखु गोनां मोनसे जोबनाय सल' रावनिबो जिउआव गसाइया दा खालामथों आं बेखौ गसाइनिसिम आरज गाबबाय आरो जोंनि दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ स' माच गुड नाइट